ओइ मेचिन बानायग्रा जोंना नों दा मेचिन बानायग्राया रोंजोबखायो दा रोंसाबो मा गाज्रि जादों बहुत गाज्रि जादों ओइ मेचिना खेवजोबनासो दोनदों थाब थाबनो नै सासे ओमफ्राय दांलागासिनो मोजां बानाय मा गाज्रि जादों सेटला गोदान लाबोदो थिंजों जाजोब्बाय नै मेचिनानो मा जाबावगोन दा अन्थाइ होनांगौआ गैला उन्दुसो थागासिनो बख'ना दोनना दोनबाय मेचिन बानायनायानो माबा जानोसो संना थाबाय बे बानायथ' मा माल लायनो होनो जोंना बसानै मेचिन एरलुगासिनो माने संजोबना दोनदों मा खेवना दोनदों गावसोर मिथियो आरोना बे सिथरल' थिं जाजोब्बाय माने मेचिन बानायनानैसो मेना गासैखौबो हाजोबो बियो एरजोबनानै बियारि लेख'दों आरोना मा नाहरालै ओरैबो नाहरोल' नंगा नै मेचिन बानायग्रा मेनाबो एसे गसंनाया नै बियारि गोदान आरो माने मिस्ट्रि अरा बेगासो मानसिफ्रानो जोंना गाव गावनो बानायला जोबखायो आरोना